हेलो फ्रेंड्स, गुड इभिनिं। नोंथांमोनखौ लकेल बड' निउस चेनेलाव बरायबाय। जों दिनै नोंथांमोननि गेजेराव मोननैसो आपडेट लाना फैलायबाय। दिनैनि गिबि आपडेटआ जाहैदों मैयासो दिहिं पाटकाई वाइल्ड लाइफ सेंचुरीखौ नेशनेल पार्क महरै गनायथि होलायबाय। दाखालि 5 जुन मुलुगनां आबहावा सान बैखालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रायमना फरेस्ट रिजार्भ ओनसोलखौ रायमना नेशनेल पार्क महरै आसाम गभर्नमेन्टआ गनायथि होबाय। दाखालि गनायथि होनाय बायदिनो दिनै 10 जुन खालि आसामनि फरेस्ट मिनिस्टार परिमल शुक्लबैद्यआ दिनै रायमना नेशनेल पार्कखौ बेखेवबाय। सिगां आसामाव गासै मोनबा नेशनेल पार्क दंमोन। बेफोर जाहैबाय काजिरङा, नामेरि, अरां, मानास आरो डिब्रु सैख'वा। दा रायमना आरो दिहिं पाटकाईखौ लाना गासै आसामाव मोन 7 नेशनेल पार्क जाहैबाय। बेखौ नायोब्ला आसामा दायो भारतनि गेजेराव नैथि बयनिख्रुइ बांसिन नेशनेल पार्क थानाय मोनसे रायजो जानानै थाहैबाय। दिनैनि आपडेटआ बेखिनियानो, मानोना जोंबो बारा दा फ्रि टाइम मोनाखै। ओमफ्राय जा मोनफा मोननै बाथ्रा मिथिदों बेखौनो नोंथांमोननि गेजेराव लाबोनाय जादों। स' सोरबाफोर मिथिखायोबा जेबो नेगेटिभ कमेन्ट होनाङा। आं बेखौ जायफोर मिथियाखै बिथांमोननि थाखायल' बे निउस आपडेटखौ लाबोनाय जादों। स' मिथिनायफोरा जेन गाज्रि कमेन्ट होआ, बेखौनो गुरैयै खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।